बिटिआरनि जाय CEM सार बिथांखौ जों हेफाजाब होगोन साननानै दासिमाव नेनानै दंमोन। दासिमबो दिनैसिमबो बेबायदिनो अबस्थायावनो दङ। हेफाजाब होदों होनो दिनैसिमबो जों जेबो होनायखौनो नुवाखै। दासिमबो जोंनि गासै फेमिलिफोरा थाइसे थाखाबो मोनखायाखै। हिन्जावफोरा दिनै साफात बिलाइ खानानै जायो। सोरनिबा हिन्जावफोरा दिनै स्कुलफोराव ओंखाम संनानै जायो। माइ गायनानै माने दिन हाजिरा मावनानै जायो। गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि बे मेलानो जों जथुमनायनि थांखियानो जाहैबाय जे दा जोंनि गासै फेमिलियावहाय दुखु होननाय जिनिसा जोबनो थाङाखै। दासिम जोबथेसालियाव थानाय जायफोर फंबायफोर जोबथेसालियाव थानाय जायफोर फंबायफोर बिसोरो आवगायाव जेसेबां स्ट्रिक्टमोन बेनिफ्राय आरो रासिन स्ट्रिक्ट जानायखौ जों नुनो मोन्दों। दुखुआ बारायनायनिफ्राय बारायदों आरो दिनै फेमिलिफ्रा जोबनो गैयै दुखुआव गोग्लैसोनानै दं। सोरबाफोरनि हिन्जावफोरा दिनै साफात बिलाइ खानानै जायो। सोरनिबा हिन्जावफोरा दिनै स्कुलफोराव ओंखाम संनानै जायो। माइ गायनानै माने दिन हाजिरा मावनानै जायो। दिनै गासै दुखुथिया न'खरखौ जोंनि दानि बिटिआरनि जाय CEM सार बिथांखौ जों हेफाजाब होगोन साननानै दासिमाव नेनानै दंमोन। दिनैसिमबो बेबायदिनो अबस्थायावनो दङ। हेफाजाब होदों होनो दिनैसिमबो जों जेबो होनायखौनो नुवाखै। दासिमबो जोंनि गासै फेमिलिफोरा थाइसे थाखाबो मोनखायाखै। दुखुनि बाथ्रा, जायफोरा फिसा फोरोंनांगौ बिसोरबो दिनै फिसा फोरोंनायनि एडमिसन फिसफोरखौनो होनो हायाखै। खामला खाथि माबानानै गावनि फिसाफोरनि थाखाय एडमिसन फिस नागिरदों। सोरबाया दुखुजों बुंफबनानै सोरबाया माने गावनि फिसाफोरखौ गारनानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनो गोनां जादों थाखा फैसानि अभाबाव। दिनै दासिमावबो जे रिहेबिलिटेसननि खोथा बुंदों, दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ जोंनि बे भिक्टिम फेमिलि जायफोर जोबथेसालियाव थानाय सासेनिबो माने न'खरफोरा मोनाखै। होनो थांनाय बारावबो जोङो जोंनि बे माबानि 30 इस्ट क'क्राझार समस्तिनि जोंहा लरेन्स सारजों रायज्लायनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायनानै सारा होनदोंमोन बे बाथ्राया जे भिक्टिम फेमिलिफोरनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन बा माने हेफाजाब होगोन होननानै जायखिजाया जोङो सावरायनानै होगोन होननानै बुंदोंमोन। दासिमबो जेबो गैया। जोंनिफ्राय लिस्टबो बिहरबाय, जोङो गासै लिस्टफोरखौबो हरबाय, दासिमबो जेबो माबा गैया आरोखि। ओमफ्राय थांनाय बारावहाय जोङो MLA सारखौ लोगो हमबा होनदोंमोन, सार नोंथांनिसिम जे बाथ्राखौ सावरायदोंमोन जे जोंनि फेमिलिफोरनो जे हेफाजाब होनायनि बाथ्राखौ मोनबाय नामा होननानैसो बिथाङा जोंखौ उल्था कुइसन खालामदों। बेखौ साननो गोनां, दिनै MLA सारानो जोंनावसो मानो उल्था सोंखो? जे जिनिसखौ जों दिनैसिमबो मोनाखै, जे हेफाजाब होननाय बाथ्राया दिनैसिमबो हेफाजाब होआखै। जों बेखौनो दिनै ज' जानानै सावरायदों। जोंखौ खालि मिटिंल' खालामनो लिंहरबाय थानानै मा जानो, सारमोनहा गावसोरनो जे दायथ' लाबाय। दा CM सारा गावनो जोंनि सिगाङाव बुंदों, दा थांनाय बारावहाय जे मिटिङावहाय बुंदों आं दायथ' लाबाय होननानै, जोबथेसालियाव थानायफोरखौ बख'नायनि दायथ'खौ आंनो लाबाय होननानै। आरो दाख्लैहाय खेबसेबाव मिटिं लिंबावदोंमोन, नाथाय जों थांनाय जायासै। जोंनि माखासे गार्जेनफोरा थांदों, आं थांनाय जायाखै। दा बेवहाय मा सावरायदों बेखौबो जों ओरैनो मिन्थिखाबाय मिन्थिनाया। थेवबो दा जों बेखौनो बुंदों सारमोननिसिम माने बोलो होनानै बुंदों, सारमोनहा अननानै बे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो जेन जोबथेसालियाव थानाय गासै फंबायमोनखौ जेन बख'यो। आरो बख'नायनि उफाय राहा लामाखौबो मिन्थिखागौ सारमोनहा, निजेस्व गावसोरबो मिन्थिखागौ जे माबे लामाजों गयो। सारमोनहा अननानै जोंनि गथ'फोरखौ बख'दो आरो बे समसिमखौ जों नेनानै थागोन।